हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोर शेयार खालामनो नागिरदों। बाहाय नुगोन जे बर'फोरनि मिनि होग्रा माने मालायजों मिनि जाहोग्रा इलिटारेट बुंहोजाग्राफोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दा सोर बबे बबे खामानिनि थाखाय जोंखौ एबा बर'फोरखौ बेबायदि नेग्लेक्ट खालामहोगासिनो दङ, दा बिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिना लानाय जादों। दा बेयाव गुबुना नेग्लेक्ट खालामो, दा बेथ' नंखागौ, नाथाय बिनि गेजेराव साबसिनै आरोबाव बांसिनै नेग्लेक्ट खालामहोनो थाखाय चान्स मोनहोग्रा बिथांमोन दङ माखासेफोर। दा बिथांमोननि गेजेराव जोङो नुनो मोननाय जागोन नैबेबादि खामानि। दा बाहाय नुनो मोननाय जादों बिथांमोनहा जोंना इलेक्सनाथ' जोबनानै थांबाय, नाथाय बाहाय पार्टि बेसिसनिफ्राय लानानै इलेक्सना जेननाय देरहानाया थाखायो, बयबो बेखौ बुजिगौ। नाथाय बेनि बेलायाव बेबायदि आखल माखासे जों जेखौ सावगारियाव नोंथांमोनहा नुदों, बियो माने मुगैथावना आरो बियो जोंखौ बांसिन गाज्रि खालामगासिनो दं। आरो बिनि गेजेराव बेखौ खालामग्राफोरखौथ' जों बुंनो हाया एबा बुंहैनो थाङोबा बाहाय दावरावा जागोन। नाथाय बिथांमोनहा जाय प्लेटफर्माव खालामदोंमोन, दा बे खालामनायखौ जायफोर बिथांमोनहा भाइरेल खालामदों आरो बे भाइरेलखौनो दा बांसिन शेयार खालामनानै भाइरेल खालामनायनिफ्राय खालामलांगासिनो दं बिथांमोननि सायाव, बियो जोबोद इनाय जादों। बिथांमोनखौसो आङो सोंखारिनो नागिरदों जे बिथांमोनहा बुंदों माने गावखौनो शेयार खालामनायनि गेजेरजों खिन्थादों, नाथाय बेयाव जाय मानसिया बे खामानिफोरखौ मावदों बेनिफ्राय आरो बे शेयार खालामग्राया बांसिन इलिटारेट जानानै दंगासिनो दङ, जायखौ जों ससियेल मिडियायाव पस्ट नुगासिनो दङ। दा बेखायनो बेखौ टटेलि बन्द' खालामनांगौ। दा बे बेलायाव नोंथांमोनहाबो बेखौ साननो हागौ, नैबे बेलायाव आंनिफ्रायबो बेयो शेयार जादों होननानै नोंथांमोनहा, नाथाय बेखौ आं खालामनो नागिराखै। नोंथांमोनहा बेखौ बुजिनो नाजानांगोन जे बेखौ जों बन्द' खालामनो थाखाय बेखौ श' खालामनाय जादों, जास्ट रिप्रेजेन्टेटिभ बड' हिसाबै नोंथांमोननो बेखौ लाबोनाय जादों। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे मोनसे सावगारि, जायखौ जोङो माने दासिम निउस पर्टेल एबा गुबुन गुबुन बिजोंफोरावबो सावरायजालायलायबाय आरो जायफोर बिथांमोना गामिखौ बांसावजादोंमोन बिथांमोनाबो एन्सार होफिनलायबाय। दा बे बेलायावबो बेखौ दासिमबो दोनखोमानो रोङालासे जोंनिफ्राय स्प्रेड खालामनायावसो बांसिन जागासिनो दङ। आरो नैबे सासे सिख्ला जिहेथु मोनसे मोसानाय दिन्थिदों, दा बेजों लोगोसे सरजाबनानै बुंदों, गोबाङानो सोंखारिगासिनो, अब्लाबो दा बावैनो दासिमबो माने बेनिफ्राय बे बांसिन शेयार जागासिनो जायखौ माने बुंथावा, लासिंसिं नाया नङाबाबो नुयो, बानायाखै नङाबाबो बानायो। दा बे बेलायाव बेखायनो सोंखारिनो लादों बिथांमोनहाबो, जाय बानायदों, जायखौ जों बैफोरखौ मावदों होननानै जायफोर मावग्रा बिथांमोनखौ सोंखारिदोंमोन, बिथांमोनखौ सोंखारिनायनिफ्राय शेयार खालामग्रा, भिडिअ भाइरेल खालामग्रा बिथांमोनहा आरोबाव बांसिनै दङ। दा बिनि गेजेरावहाय माखासे फेसबुकनिफ्रायथ' जोङो आरो सावरायजाला, बिनि उनाव आरोबाव इउटुबावबो बेफोर भिडिअखौ आपल'ड खालामनानै गावबागाव चेनेलखौ ग्र' खालामहोनो नागिरनाय बायदिसिना माबानाय बियो इउटुब चेनेलफोरावबो गोबां दङ, जायफोराव सरासनस्रा माखासे इउटुबारफोरासो बदनाम जानानै थांगासिनो दङ। दा बे हिसाबैनो बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे बेबायदि स्प्रेड जाहोनो मोना, आरो जायफ्रा इउटुब एबा फेसबुकाव आपल'ड खालामदों बिथांमोनहा डिलिट खालामनो नांगोन। आरो आं खावलायदों जायफोर बिथांमोनहा नायो, बिथांमोनहाबो सुखुयैनि थाखाय नोंथांमोनहाबो बेखौ रिपर्ट खालाम, आरो रिपर्ट खालामनायनि गेजेरजों बेयो अट'मेटिकलि, जुदि रिपर्टआ मेक्सिमाम जायोबा रिपर्ट होनाया, बेयो अट'मेटिकलि डिलिट जागोन। बेखौ नोंथांमोननि थाखाय खावलायहरदों। बेजों लोगोसे आरोबाव मोनसे गोदान ओंखारबावदों, बेनि अनगायैबो गोबां दंबावोमोन। दा नोंथांमोनहा बेखौबो नुबाय जानो हागौ। दा बेबायदि माखासे लाइमोनफोरनि जेनाखि खामानि, बेफोरखौबो स्प्रेड खालामनाया शेयारनिफ्राय शेयार जागासिनो दङ। बेयो मेम थांगासिनो दङ फारसेथिंजाय, मेमनि उनावहाय बेयो आरोबाव माखासे कमेडि बायदिसिनाफोराव ओंखारलांगासिनो दङ, भाइरेल जालांगासिनो दङ। दा बेखौबो स्प्रेड खालामनायखौ बन्द' खालामनांगौ। बिनि सायावबो रिपर्ट होनानै जायफोरा हगारो बेखौ अट'मेटिकलि डिलिट खालामहोनो नाजानो नांगोन। दा बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।